हाई बीपी कलेस्ट्रल हार्ट एटेक बायदि बेरामफोरा जोंनि गेजेराव मेजर बेराम होननानै आजिखालि नुनो मोनो। थांनाय 2019 आव इन्डियान इन्स्टिट्युट अफ भेजिटेबल रिसार्चआ मोनसे ओरैबायदि सुपारफुडखौ जोंनि गेजेराव इन्ट्रडिउस खालामो बा रिसार्च खालामनानै दिहुनो जाहैबाय। रिसार्चारफोरा इन्ट्रडिउस खालामना होनाय बे सुपारफुडानो जाहैबाय रेड कालारनि भेन्डि, जेराव भिटामिन ए, के, सि आरो भिटामिन B6 मोनो होननानै बिसोरो खिन्थादों। आरो बै सुपारफुडाव गोबां एमाउन्टनि सडियाम मोननाय जायो, जायखौ कलेस्ट्रल आरो हाई बीपीखौ मेनटेन खालामनानै लाखिनायाव हेफाजाब होयो। आरो बेजों लोगोसे आयरन, फेट आरो प्रटिनबो दं होननानै बिसोर बुङो, जाय माने एमिनियाफोर बायदि गेदेर गेदेर गिथावना बेमार जानायनिफ्राय जोंखौ होबथायो होननानै बुंदों बिसोर। दा बेफोरबायदि देहायारि बेनिफिट्सफोरखौ नायनानै नैबे गोरजा गाबनि भेन्डिखौ नर्मेल भेन्डिनिख्रुइ गोबां दामाव बेसेनाव फाननाय जायो होननानै खोनानो मोननाय बायदिबा ₹75 निफ्राय 300-400 हालागै माने 250 ग्रामनि बेसेना जायो होननानै खोनानो मोनदों। जायफोरा हाई बीपी एबा हाई ब्लाड प्रेसार आरो कलेस्ट्रलफोर बायदि बेरामफोर दं बिथांमोना माने नैबे गोरजा गाबनि भेन्डिखौ खेबसे ट्राइ खालामजायो।